পাৱাৰ বেংক চাৰ্জাৰ হ'ব खुलुमबाय गाइस दायो आङो दंथ'यो लाल पुलाव बेवहाय दिनै मामा फैगोन बेवहाय एसे फैदों आरोना मामाखौ नायनो थाखाय गोबां इथिं मानसिफोरा थांगासिनो दङ ओमफ्राय इथिं जागोन आरोना माबाया जानोखि बेवहाय जिरायगोन ओमफ्राय न' सिङाव थांगासिनो दङ मामाखौ नायनो थाखाय गोबां मानसि फैदों बेयो जाबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जानोखि मामाखौ नायनो थाखाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बेयाव मिटिङा जागोन ओमफ्राय जोङो थांगासिनो दङ ओमफ्राय हाबनो थाखाय इथिं बेफारिफोराबो फैगासिनो दङ आरोना माबा माबि फाननो थाखाय दाथ' मानसिफोराथ' मा जागोन मा जाया बिदि जागोन नालाय बेनिखाय बिथांमोनाबो फाननो थाखाय फैदों जोङो एसे थाबायगासिनो दङ बेयाव थांनो थाखाय ओमफ्राय इथिंबो गारि दङ खाथियाव मोनफैबाय ओमफ्राय नै इथिं चेकिं खालामगासिनो दङ बेयाव चेकिं खालामनानै बेयाव हाबगोन आरोना मानसिफोरा ओमफ्राय बेवहाय फुड लान्च मानसिफोरखौ जाय जाय बेयाव फैदों ओमफ्राय जानाय बुस्थु होगोन नामा ओमफ्राय बेयाव रेडि खालामगासिनो दङ मा समाव होगोन बेखौथ' मिथिला ओमफ्राय हौवा मानेथ' जोंखौ जानो थाखाय एसे लानांगोन मानो होनोब्ला उखैनायाथ' जानांगौ बिदि होदोब्ला आरोना जानो नांगौ लानांगौ ओमफ्राय हाबगासिनो दङ दसे थानानै जोंबो हाबनोसै भितराव थालिर लाबाय जोङो एसे जानो थाखाय जे बुलु फैनांगोन ओमफ्राय मोनथामाव 20 टाकानो 20 बिनिफ्रायनो लाबाय आरोना दखानाव ओमफ्राय जों जानोसै जे बुलु फैनांगोन जे थाबायनायाव एसे बुलु नांगौ बेनिखायनो जोङो थालिर जानोसै जोङो थालिरखौ कम्पिटिसन ना नङा जोब्बायनो कम्पिटिसन होननानै बुंदों ना गुमिया दे मोनसे ला नांला मामा फैबाय मामा फैबाय बिथाङा मोनफैबाय जोङो थालिर जागासिनो दं भितराव हाबनोसै बेगखौ लांनो होगोन ना होला मिथिला बेयाव चेक खालामगासिनो दङ नालाय बेनिफ्राय लांनोबो होआबो जानो हागौ लांनोबो होनो हागौ बेयाव चेक खालामगोन चेक खालामनायनि उनाव जागोन आरोना बियो हाबनोसै जायो मामा सब पैसे bener cara ayo back to देखा दे ओ सर back to सुआ इतना पावर बैंक चार्जर होबो सारखौ बुंबाय आरोना ओमफ्राय जेबो गैया होननानै पावार बेंक लाबोदों आङो चार्जार दङ ओमफ्राय डाइरेक्ट दङ ओमफ्राय लांनो बुंबाय आरोना बेगखौ दोनफिनबाय बिसोरना हुरुले नुवासैनो आं ৰাজ্যখনৰ বাবে প্ৰয়োজনীয় শক্তি আৰু ৰাজ্যখনক উদযাপন কৰিব পাৰিলে এই কেৱল ৰাজ্যখনক আমি বানবিধ্বস্ত ৰাজ্যক উদ্ধাৰ কৰা ৰিলিফ কেম্পত ৰিলিফ সামগ্ৰী যোগান ধৰা আৰু ঘৰলৈ উভতি যাওঁতে ৰিলিফ কেম্পত থকা লোকক ৩,৮০০ টকা কৰি হাতত দি আমি ঘৰলৈ পঠিয়াইছো যোৱা দুদিন আগতে মুখ্যমন্ত্ৰী সাহায্য পুঁজিৰ পৰা আমি আমাৰ যিসকল ল'ৰা বা ছোৱালী পঢ়া শুনাৰ কিতাপ পত্ৰ ক্ষতিগ্ৰস্ত হৈছিল তেনে লোকক তেনে ছাত্ৰ ছাত্ৰীক আমি ১,০০০ টকাকৈ বেংক একাউণ্টত আমি পঠাই দিছিলো প্ৰায় ১,১০,০০০ ছাত্ৰ ছাত্ৰী ইয়াৰ পৰা উপকৃত হৈছিল অহা ১৫ আগষ্টৰ আগতে আমাৰ
300 কোটি টকা এই কামত আমি ব্যৱহাৰ কৰিব লাগিব এনেকুৱা এটা প্ৰাৰম্ভিক হিচাপ আমাৰ সন্মুখলৈকে আহিছে ৰাজ্য চৰকাৰে প্ৰথমবাৰৰ বাবে বান হৈ যোৱা এমাহৰ ভিতৰতে সকলো ক্ষতিপূৰণ ৰাইজক উভতাই দিবলৈ প্ৰচেষ্টা হাতত লৈছে মই ওদালগুৰিৰ বান বিধ্বস্ত ৰাইজকো প্ৰতিশ্ৰুতি দিব বিচাৰিছো Guys, jangan munbai, buahnya ka birna, kela ऐसा मोबाइल वो कैप से गुली बाय, गाफ लंबाई ना मोबाइल गुली ना इतने देखो जैसे लाइन खालम नंगो, जानी की paket लान जितो बिदी बातो गथो पुरा पun उन्हें नंगा, आरो इति हिंजाव मानसि पुरा pun उन्हें नंगा, जेबे गेजेराव थो सुरा pun, हिंजाव पुरा थो बिदि हाबनाय नङा गुन, जे आंबो जेने सिं हाबनानै लाबाय जेने पुरा आगोलसिम थांबाय आगोलाव थांनानै ओमफ्राय लाबाय आं भिडिअ मोजाङै खालामनो हायासै लानायाव जे एकदम उनथिंनिफ्राय नारहरगासिनो दङ नारदु बिनिखाय जेने ओंखारनाय समावसो मबाइलाबो गोलैदु ओमफ्राय सासे मानसिया गाबलांबाय ओमफ्राय एकदम मबाइलखौनो एकदम बिदि खालामनानै लाबाय मोनबाय लागासिनो दङ इमान भिर मानसि बापरे बा गुमैमोना माथिं थांबाय आं नुवासै बिसोरखौ हाबदोंमोन ओमफ्राय नाय मानसिफोरा मादि भिर बेयावनो होदो आरोना नैलाय बे न' नुनायानो बेयावनो होदो ओमफ्राय नै मानसिफोरा इमान भिर जि ले सोरबा हिनजावसाफ्राथ' मोनासै नों आखायावनो गैया बिदि नारनायाव माहाव लानो हागोन बिसोरथ' बेयाव हाबनो हायनो मादि खुबिनासो हरदो नै खुबिदो ना नुदोना नोंथांमोना नै मादि खुबिदो आङो थाबायनानै बिथिंनिफ्राय फैदोंमोन गारिखौ नामायबोदोंमोन आङो ओमफ्राय गारिया बिथिंहाय दङ नामा ओमफ्राय जायनाखि आं गामिनि मानसिफोरजों फैदोंमोन बिथांमोना बेखिनियाव दङ न ओमफ्राय आं हारसिंनो फैबाय आरोना बिथिं गारिखौ नामायनानै ओमफ्राय बिथांमोना बुंबाय भाले आছো बिथांमोना बुंबाय जे गारिया बिथिंनो फैगोन नों बेखिनियावनो फैनानै बुंबाय ओमफ्राय आङो थांगासिनो दङ थाबायनानै सारा बरिया होननानै बुंदो बेनिखायनो होननानै माथो होदोंमोन ओमफ्राय फैफिनदो आरो रिटार्न थांनोसै गारिखौ जोङो बेयावनो नेबाय थादोंमोन ओमफ्राय गारिया फैबाय गारिया जोङो हटेलाव हाबबाय ओंखाम फैबाय नालाय दा ओंखाम जानोसै आलु भाजि आरो मा लाबोगोन मिथिला जानोसै ओंखाम जाखांबाय ओंखाम बेयावनो जाबाय राजभोग धाबा फेमिलि रेस्टुरेन्ट हटेलाव ओमफ्राय गारियाव गाखोनोसै दायोथ' ओंखाम जाखांबाय बिराद उखैदोंमोन ओमफ्राय दासो एसे उखैनाया थांबाय ओमफ्राय बिथिं मोनसे दङ धाबा ओमफ्राय गारियाव गाखोनोसै गारियाव गाखोबाय जे हेमन्त मामाया जे बुंदों जे 13 तारिखनिफ्राय 15 तारिख जे कन्टेल एजेन्टआव जे जोंनि भारतनि फिरफिला फ्लेगखौ होगोन बेवहाय बेनिफ्राय जोङो 16 टकायै बायनांगोन ओमफ्राय बे बुस्थुआ जे जोंनि भारतनि फिरफिलाबा जोङो भारतनि मानसिबा अब्ला बेखौ बायनांगौ होननानै बुंदों जे बेखौ फ्रि होआ होननानै बुंदों जे दखाननिफ्राय नङाबा कन्टेलनिफ्राय बे कन्टेलावनो होगोन बिथांमोना बेयाव होगोन ओमफ्राय बेनिफ्राय जोङो 16 टकायै बायनांगोन ओमफ्राय न'आव 13 तारिख खालि नङाबा 15 तारिख 13 तारिख बे गेजेराव नङाबा हायोबा 13 तारिखआवनो जे न'आव गायनांगोन भारतनि फ्लेगखौ ओमफ्राय हेमन्त मामाया जे बुंदों नोंथांमोनाथ' निउसफोराव नायदोंब्ला जे निउसाव होदों नोंथांमोना नायदोंब्ला मिथिनोबो जानो हागौ जे बिथाङा बुंदों जानाखि जोङो दा बेफोर गारिया जे थावजों सोलियो बे थावखौ बन्द जागोन होननानै बिथाङा बुंदों 2035 इयार्स बेसिम बे बुस्थुआ बन्द जागोन होननानै बुंदों बेटारि बिदिनो सलार बिदिनो कारेन्ट बेफोरजों सोलिगोन होननानै बुंदों जे जानाखि एसे आङो लान्च लादोंमोन बेखौ जायाखै आङो नोंथांमोनखौ दिन्थिनोसै मा दं बेखौ दङ ओमफ्राय खेवनोसै
Lansni paketa beno de naini sih mama dong. Sip budung sip paket. Kek gedung. Bon budung. Punji udung. Biskut udung. Jus bikin yellow. Be bustu foto hinjau mansi purato munakanyo jani ki mansi bir jadung beohai to hinjau sa mansi purato beoto hapnu haya bidi mansi gedaring jamayo je jani ki fasto thangdu bitur lanu hadung jani ki thangnu haya ke gedero dong kubina hordung surba surba to bangsinganu surba ting hapnane di jani ki kiri bek bandul dong be kunu tikangnani labudung je bangal purano bangsing bidi khalam bisunu labudu muslim pura na dan ki lamayo je langnani je bisut sangbai thadu beohai mane jai jai rooming number lage bole bisut kuna ko bisut kunani surba to lanan ne kharjung bidiar na ya tosto ya na bujene tene mumbai ji phir nalai jabu bai na sir serang kudikan nang kita kudi kadang ko bai jadu nalai je da bisut pui bai na Cintibai mama dongo entre jani ki bharatni flag beko gainanggo noa jung bharatni manse pula obla be flag ko bainu nanggo nani bungdung je solo tokaya brand dukan to ise kuduri bai lamania je cara barabar no hago be kontel lejano kontel no bai jano bi pisor horgon nani be besan bikia atheblabu bainani se no gainanggo nang bungdung 15 tarik khali 15 Agust ore video ko ang biono dinsinisi nungtangmona video ko nainani mabure nangbai mujangan like and share khalamdu nungtangmona angni channel mujani pidibla subscribe khalamdu dabo nungtangmunku next video logo munsikun thank you watching jai boroharini jai